जुथाइ निस्टक्रिप्ट नालाहि दं NAH रश्मिता हजाय सन्तिला हजाय नलायनि इबहाथ' लायलाङाबानि 5 जुन बुसुमथि बेसांखालि नि बेसांखालि निसां RRB एग्जाम पुरिका रिमा नेक्लाहि दिल्लीहा थांयाबा नखर जामुसि खपर माइले लांलाबा दसु सुमुसि बुखे खपर मायाखो बुखे ख्रिबु गबालाय इस्माइलेदु बुनि माइथेजाखा माइथेजां माइथे खन्द बुखे स्माइमा नेक्लाहि बुनि बुफाथु किबिन जागाहा बुथांयाबा हास्माइ हिमाने थांबा बुजां जिनि NAH नि टीम फन ख्लायदला बुनि बुफाजों साइनलै हाबा बुखे दुहा खनारि नां बुनि बुफा नादे चितु बुखे निसि खनालाय आं दावलासे NH निउस मंसाबा बो निसिनोरान बन आनसा माबा जाबा सोलो बिदि जालाय होदा सिगान मौबा जोंबो थांबोरै जाबा सिफ्राव फैया बेखौनो मावलाय दाबो साख्लाय गैया जासै सेरो गिर्जा लिब्रि लायदुआ हा सेरो गिर्जा जा लिब्रि लायदु इरा जा फाइबा जों इदि फाइबा नुबा जों लेट्सबानि और एसारो सारो जास माइदुना जागलाय जागिलिकबा उदेना बिदे हे नु दाउ दला नुयासके बैजों फाइबानि माने सुखराबान गावदे थानासाराव लिब्रि लायदुआ राहा निंला बदा दला आंनि राहा इराहा माने गंगा जिहा गंगा जा दंबा दिल्ली हा ना ब्राहा न्याय रा उत्तराखंड ना झारखंड हा उत्तराखंड उत्तराखंड हा ओ दे उदे तो इस्लाम सिगिबन खबर माया हुtsना गोजो इदि जाय थावखानि खबर मायाखौ मिया लाफा बासि थाना रानजावदार गिनि दं यारो खेबो जों सिमला सिंलाखा बसते जों देसका आदि दंबालाय बा जिफालिबा नाजबा जिफालिबा लेंफालिबा गरालायबा जों देवाना दे मिया लांला खावला अराव थाय केथिदु मोनसिदा थेबा बुनसिनि लाबासदा दिल्ली फां गुवाहाटियाव थांलागैनो बिसे जेनसियाला बोला ट्रेन गाखोनो साबासि गुवाहाटियाव थांलागै दिल्लीनिफ्राय गुवाहाटियाव थांलागैनो बिसे नाजिख्लाय दा लाफाबो इजों लाबोसै इजों लाबोसै फाइमोन नियाचे गुवाहाटियाव थांलागैनो आनसा बिदि एरा सफायरे चांमिया छिबाचे निसिलाबानथि बोला एरा फाइबा आसान निसिसा ब्रबे हटेल खामनायबा नाजिबा सा लोंनायबा माबा कफि लोंनायबा माबा सुजेला निसिदि जुदि लाबानो ओलिबो साबो लोंलायबासे आं निं लाफासलाय दसे सुबुं नियाव दंमोन नागरे नियाव दुनिया दा दबरा खामाबाबो आनसाके हानि आन यावहा आनसिका कथां लाबोला नियासे निसकेबो आं हागेरफिया आं कथां मायनो नाव दान बेसके आं ओलि छिबा मिहा ओदे ओरा उत्तराखंड पुलिस रोला बिदिथितो कोको दजि यान दं फादु जिहा स्माइदुना बुसबो स्माइदु तो बुक निन बिसिकबो कमायाबन बुमना बिदि जालांखा रश्मिता होजाय ROSMITA रश्मिता ना उदे ब्राहा नाजिनोलाय होजाय सन्तिला होजाय ना सन्तिला होजाय माइदि फिसा नांखा 26 यार 26 यार ना दवासो इस्लामोसि खबर मायाखौ ना याला दवासो खबर मोसे मायाखौ आंनि लाइसि आनसा लाइसि लाइसा बानसि फुरिसुलासि फुरलासि बलसि UPSC क्वेश्चन लारि बामसि IS क्वेश्चन लारि बामसि रा गुवाहाटिया हेर लिसानो बदु आंनि बिसे वासिसनो नायफिननो नांदों यामा आं बुगिसे खबर खालायलाय बाबा दा दे दे